थांनाय हराव हाग्रानि मैदेर फालोआ सुमलिबारि गुदि फरायसालिनि ओंखाम संग्रा न'खौ सिलिंखार खालामलाङो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला थांनाय हरनि 1 रिंगासो समाव हाग्रानिफ्राय ओंखारबोनाय मा 10निबो बांसिन मैदेरनि फालोआ चिरां जिल्ला सिंनि फाथाबारि ओनसोलाव गोबां खहा खालामलाङो। बेजों लोगोसे सुमलिबारि गुदि फरायसालिनि ओंखाम संग्रा पाक्कानि न'नि बेराखौ सिफायनानै माइरंफोरखौ जालाङो। बे बिथिङाव सुमलिबारि गुदि फरायसालि सामलाय आफाद एबा SMCनि फारसेनिफ्राय फरायसालिनि ओंखाम संग्रा न'खौ थाबैनो लुफिनना होनो थाखाय BTC सोरखारनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीखौ खावलायो। मोनसे दुखुनांथाव जाथाय जानानै थांलायबाय दिनै थांनाय हराव जोंनि सुमलिबारि LP स्कुलनि जे फाटघर दंमोन बे फाटघरखौ सिफायजोबनानै हाग्रानि मैदेरा गासैबो गथ'फोरनो संनायनि थाखाय जे मिड डे मिल माइरं दंमोन दाखालिसो मोनबोनाय 1.5 बस्थासो बेखौ गासैबो जानानै थांजोब्बाय सिफायनानै आरो बेबादिनो फैबाय थायो बिराद बेबादिनो उपद्रब खालामफैबाय हाग्रानि मैदेरा दैज्लां मेसें फैबाय थायो बिदिनो सोरनिबा न' सिफायलाङो सोरनिबा गय सिफायो आरो सोरनिबा बेबादिनो आबाद नस्थ' खालामलाङो। दा आङो बेखौनो मोनसे सरकारनिसिम गुरै खावलायनाय जाहाथे जोंनि नैबे फाटघरखौहाय जोंनि फरेस्ट जे सार जोंनि रनजित बसुमतारी दङ खाथियावनो बिथाङा एसे बेखौ दायथ' लानानैहाय जेन मावना होफिनो जोंनि फाटघराखौ बेखौनो आङो गुरै खावलायदों। आरो दिनै थांनाय हरावबो बेबादिनो सासे बेक्तिनि न'खरखौबो नस्थ' खालामलांदों न' गंनै सिफायलांदों होनना बुंदों। आं दासिमबो नायनो मोनथ'वाखै आरो बेजों लोगोसे गोबां बेबादिनो सोरनिबा गय सोरनिबा माबा थालिर गायनाय नस्थ' खालामलाङो। दा बेखौनो आङो सरकारनिसिम गुरै खावलायदों जाहाथे जोंनि नैबे बेबादिनो फरायसालिनि जे फाटघर दं बेखौ जोङो मोनफिनोब्ला जोबोद मोजां जागोन नाथाय जोङो मोनाब्ला बिराद दुखुनांथाव जागोन। गथ'फ्राबोनो फरायगासिनो दं गासैबो न'खरानो गरिब गुन्द्रा बेनिखायनो गोजानावबो सैनो रोंलाया। आं दिनै स्कुलनि SMCनि आफादगिरि जानानै बेखौनो गुरै खावलायहरबाय जाहाथे बेखौहाय इमिडियेटलि रिफारिं खालामनानै होफैयो जोंनि सरकार तरफनिफ्राय। आं बेखिनिखौ बुंनानै आङो गुरै खावलायनानैहाय दोनथ'बाय। हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्प'कन इंलिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।